खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादा बिउटिसियानल' नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरहाय हरफिनबावलायबाय आरो दिनै आङो बेवहायनो अनला दाउ संदों आरो इसोरनो जाहोनाय लोगोसे मिस्ट्रिफोरनोबो एसे हरनोसै माबा मिस्ट्रिफोरनो ओंख्रिखौ एखमबा एसे हरो आरो अनलाजों दाउ संनानै एसे हरनोसै बांगाल मिस्ट्रि नालाय बिसोर मोनजायाखै नालाय मोनजाबाय थायाखै नालाय बिसोरनि हिन्जावफ्राथ' संनो रोङा ओंखायनो अनलाजों दाउ संनानै हरनो होननानै अनलाजों दाउ संबाय आरो ओमफ्राय लोगोसे दिनै जोंहा मिटिं दङ माबायाव बागुरगावआव बागुरगावनि मिटिंनि माबायानो जाहोनानो जाहैबाय बिअनि मिटिं बे बिअ मिटिंजों लोगोसे मामाजिया 10,000 फैसा हरनो नागिरदोंना बिनिनो एसे रायज्लायगोन खोमा ओंखायनो गासै मेम्बारफोरखौनो लिंहरदों ओमफ्राय बेखौनो देखायनोसै होननानै नोंसोरजों देखायनोसै होननानै बेखौनो भिडिअ खालामलायबाय आरो एकदम नै बुंनायानो जाया जालायलाङो बिदिब्ला आं अनलाजों दाउ संनायखौ नायदों ओमफ्राय भिडिअ खालामनानैसो थादोंमोन आं बिअनि मिटिं दंबा खालामसै होनना खालामबाय नै आं अनलाखौ देनानै लाबोबाय आयौ बुंलायबायहाय जारलासो ओमफ्राय दाउ बै ना गोरान ओमफ्राय बानलु मा होनदों कमल फिसायाबो मा थांखो ना माखो बिदिब्ला नायलांसै आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा आरो सिनेमाखौ सोरबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामलाबायदो आरो बिदिनो जेखौ गोसो बेखौनो मावलाबायदो आरो नायलांबाय थादो अनला हरदों आं नै दै गुसुजों लगायाबाथाय आङो एकदम होनानै खादौजों एरनो रोङा आरो ओमफ्राय इयाव लाइबो होदेरगोन एसे लाइ होबा बिराद गोथाव मोनो आं मा हाबानि जुमाय संनो फैदोंमोन संजायाखै संनांसिगोन दै गुदुं जानना गालांनांसिगोन हाय स्वामि हाय होनब्रा हाय जाबाय जायोमोन होनलायनांगौब्रा ओंखारलांखा बिराद रागा जोङो मालाय एक्टरा बुगालिलि होनबाय आयो महरा नानि बारा दाजासै नोङो मानो एफाग्राब जायो नोंलाय अमा बेदरानो आंखौ जा होनोबा आं बोरै थानो हाया होमबाबो जानि एसे खम खालामदो जानायफोरखौ आं खालामनो हाथारा बे बैसोआवनो थैनो गोसो जाबाय आङो थैनोबो गोसो जानायालाय जायाखै गैला खामानिया थालांजोबगोनहाय बेफोरबायदिबा हरबाय आङो गोबाव संनांगौहाय अनलाखौ बारा थाब संबाथाय एसे दैखौ बुरजा होना गोबाव संबासो गोथाव जायो एकदम दैखौ खम होनानै दसेनो मोनोबाथाय थावा बे अनलाया थावखाला आरो सानना लाखादो ओमफ्राय मासे गोथाव कालार जाखोलै आं संनायालाय नै बे बुगालि बसुमतारी संनायालाय मोनबाय थारैनो मोनबाय आंनि अनला ओंख्रिया कालारा माबायदि जादों नै खथ्थ' मोजां जादोंना जाबायदि जायोमोन नै आथिंसो होस्लायबावदों आथिंखौ आलासिफोरनो होआ जोंसो जागोन बोराय थोंसे बुरै थोंसे जागोन आरो नै दाउ बिखाया ओंखारस्रावलायदों बे गोथां नुनाया लाइ बिलाइ दुन्दिया कालारा हरै बरिया जाखाबाय नोंसोरखौ नुना खुदैसो गखासिगोन बायदि मोनबाय आं खुदैखौ नाङा दे ओंखाम जाबाय मिस्ट्रिफोरनो हरखांबाय ओंख्रिखौ जाबाय आं नै ओंख्रिया देन्जारसो लाखायो गामलायावबो दंखाबावसो बानलुआ नै बानलु फिसा सोरबा नुफैदों बिदि बानलु देन्जारसो बानलु थफा जि गोसा बानलु बोरदोन बायदि जानो मोजां आरो नै सोरबा फैबा आयौ मा बानलु बेलाय होनलायो नेहायखायनो देन्जारसो जानायाव अनला ओंख्रि होनबाथाय ओंखामखौ निसि जागोन आं अनलाखौनो बुरजा जागोन नङानो माथो ओंखामखौ होनबासो नुबाय दाउ बेदरानो आलासिफ्रा सफैयाखै आलासि सफैयाबाबो नेनो हाला जाग्रोबाय जों जानो
आरो सोल' अनला ओंख्रिबा अरालासिनो ग्लब ग्लबनो ना नै सोरबा फन हरदों जा आथुर जाबाय ओरैबायदि आथुर जाबाय एकदम लिपस्टिकखौनो फोनस्लाबलानो हायासै आरो एकदमनो लिपस्टिकखौ आं लामायावसो फोनफैबाय भिडिअ माबाया मबाइलाव नायनानै माबायदिथाय आं बाबायलै मानसिफोरखौ जेरावखि थाङा लेजि फैद' ए भगबान बेबायदि नेबाय थानांगौ ना ओरैबायदि बायो आं आइसिनिबो फैगोन दखानिनिबो दखानि फैदो हे सोर थारमाने आं हालमाजि बायदिसो मोनलायलांबाय हालमाजिसो जाबाय नामा आं माबायाव थानानै एकदम माइगाब बायदि एकदम फैदो मेथाइआ जाबायनो जा बुरजाखा बुरजा नुलायदोंहाय दिनै बुरजा माबानायखाय लेंहरनायखाय नोंहा आरो मानसिया बुरजा जाबायना दिनै फैजोब्बाय ने बयबो फैबावाखैसो नैबे आबौआ ओंखारबाय नामा नोंखौ दा देखायनानैसै आं बाथाबारिनि गोजा नै ओरै खिथुनथिं हाखोमाबाबो अरजायाहाय आंहा नुजाफैयागोन हाफांनो आंहाल' नुजाबाय थागोन नांलायलायदों हिनजावफ्रा होननायसै हिनजावफोरनि खुगा होनावलाय आब' नोंनो नाहरदो आब' गोदो बिराद साइसथारमोन बेनिखायनो गामियाव हाबा जादों मालाय नै बैहाबो गामियाव हाबा जादोंहाय फैगोनसो हाजोआव दानद्रं नङाहाय मा बबेबा दानद्रंदों नोंलाय मेथाइजोंफ्रा अबेथिं फैगोन दुब्लि बारि मा बारिजों थाबायबोलाबायबाय जों गारिबो मोनासै दे नोंबाय मा होनदों दुब्लि बारिया नै जों गामिनिलाय दुब्लि आंनि बेसर नै आं बेसर नङा जोंनि आंनि होनबाराय जागोन हौवाया एकदम सायख'मा माननाय बायदि मोनलायदों आरो गोजौ गाहाय नालाय दा बाराबा मबाइलाव नायनाय थाबायबा गाहैनानै गांलाब जागोनबो आं दाखालि दै गोनसैहाय डाइलगाबो डेन्जारसो खोन्थानो हाला आं बिसोरखौ बेखौ नोंसोरनो ओमफ्राय रेसन कार्डनि फिंगार होनो लिंहरदोंनो ओमफ्राय फिंगार होनो थांबावनोसै आरोखि आथिङाव सबाय बिमा गोनांबा ओरैबारि देवान मारि मोनो थारमाने आथिङाव आंना सबाय बिमा दंबावसो बेखायनो ओरैबारि देवान मारि मोनो आरो आं जारलासो नोंखाया नोंगौ नोंमारगौ खोमाहाय आं बिराद देवान मारिना आथिङाव सबाय बिमा दं आंना आखिथिंलायबावसो सबाय बिमायाबो माइरं मोनबाय नै हौवाफ्रा एकदम आजावनो रेडि थांबाय आरो मालायनि सा सान हिनजावफोरनि सायावसो मोनना नोंथांमोनहा रेसन कार्ड मोनना माबायदि मोनदों खोन्थालाय जोबोद मोजां मोनदों मा खालामो नों माइरंखौ गाव सुनाय दं नामा माइरंखौ गैलालै गैला हरजानाय नंला सयथिबो बिजावजालि खाथेबनाव जोंहा खुमब्राजों दाउजों जाहैनोसै जानायफोरदों बिजावजालिमोनखौ जाहैनो मालाय इनि सेर आंबो जाथि आरो बहाबो गोदा हायाखै दाउआ संनाया जागायहांबायनो जोंना खुमब्राजों दाउआ नैबे आबौआ संदों बेबो खाथेब आंनो दुमब्रां आरो बायो होमबा देखायसिनो लुबैयो आं आबौआ गग्लाब दाउ बयलारब्रा आंहा नोंस्रा दाउ लकेल जारि साथामनि ओंख्रि एरनाय माबायदि जागोनलै दा गायदाङाल' बासियाबो जाबाय जि मोजांखा दाउआ बोरैबा मोदोमथार आरो मन्दिरनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बा एकदम भिडिअ खालामबाय थानो हायासै जोबोद होनबा गथ' गथाय गोनां नालाय एकदम ओरैबायदि माबा जायो डिस्टार्ब जायो ओंखायनो
ओरैनो ससेल' देखायबाय